साननि हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां साननि हाबाफारियाव NLFB-जों हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां गाहाय बुंथिगिरि, NLFB-नि गाहाय आफादगिरि, NLFB-नि आर्मि चिफ, मानगोनां NLFB-नि बिबानगिरि नोंथांमोन, लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव जौस्राङाव जिरायनो हानाय NLFB-जों हांख्रायनानै लाबोजानाय गुबुन गुबुन जायगानि मानगोनां आलासि नोंथांमोन आरो बर' हारिखौ NLFB-खौ गोसो गोरबोजों मोजां मोनग्रा मेंनो रोङि रायजो राजा नोंथांमोन, गिबि सानथारावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि सानाव 2 बोसोरनि सिगां NLFB-आ जोनोम मोनदोंमोन। बे जारिमिनखौ जोङो जोंनि बुंथिगिरिफोरनिफ्राय जोङो मोनथिनो मोनदों आरो जोंनि बारलांनाय समफोरखौ जों जेब्ला नायफाफिनदों अब्ला जों बुजि मोनदों 2 बोसोरनि सिगां NLFB-आ जोनोम मोनदोंमोन। मानो एसेबां गिथावना डिसिजनफोरखौ लानानै बर'फोरा संग्राम खालामो दिनै जों बयबो मोनथियो। मानो दिनै BLT मुं लानानै बर'फ्रा दाव संग्राम खालामबा बेयाव थैबो होयो, जाया संग्राम खालामो बिथाङा जिउबो बावनो गोनां जायो। मानो अब्लाबो बर'फोरा BSF मुं लानानै NJP मुं लानानै मानो दिनै संग्राम खालामो मोनथिनानैबो? मानोना जों बर'फ्रा बे हारि फिसा आइफोर आफाफोर बे सैथो बाथ्राखौ लानानै बर' समजों लोगोसे जों बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन नामा? जोंहा गावनि राव हारिमु दङ, जोंहा गावनि धोरोम दङ, जोंहा गावनि आसार खान्थि दङ। जोंनि हा हुखौ जोंनि आबै दानस्रायनानै जिब जुनारजों बेराम आजारजों जुजिनानै मानसि थाजानाय खालामनाय बर' जाति बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांगोन नामा बेखौ सिन्था खालामनानै बर'नि माखासे बिर जोहोलावफोरा समजों लोगोसे हाथियारनि संग्रामखौ खालामबोदों। बे जारिमिना दिनै बर'नि गेजेराव रोखा, जायनि थाखाय 2 बोसोरनि सिगां NLFB-आबो दिनै जोनोम मोनदों। आं बेखौ फोथायो। माबा मोनसे रंजानायनि थाखाय, गावनि पार्सनेल गारि गुरा बायनायनि थाखाय सोरबा बिथांमोननि आफादगिरि, बिथांमोननि आर्मि चिफआ, बिथांमोननि नेहाथारिया, बिथांमोननि काउन्सिलनि दैदेनगिरिया बबेबा टाउनाव बिल्डिं लुनो थाखाय बिथांमोना NLFB-खौ जोनोम होआखै। आइफोर आफाफोर, एकमात्र बर'आबो जाहाथे जों बुहुमनि बिखायाव मानसि बायदियै थांनानै थानो हायो, गुबुन जौगानाय हारिफोर बायदि जों बर'फ्राबो जाहाथे जों मान सन्माननि गेजेराव बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो हायो, बे मोनसे थांखिजोंसो दिनै NLFB-आ 2 बोसोरनि सिगां जोनोम मोनदों। जों बेखौ मोनथियो। मानोना आंबो सासे बारग' MJP, रंजानानै रावबो हाथियार हमा आइफोर आफाफोर, रंजानाय रावबो इसिबां बिदि गिदिर दुखु दाहा सहायनो रावबो थांखि लाया। नाथाय जोंनि बर' बिमानि मोदैया दिनैसिमबो हुगारजायाखै, जोंनि नासयजानाय गादब जानाया दिनैसिमबो उदां जायाखै। बेखौ नोजोर बोनानै बर' जोहोलावफोरा दिनै फिन खेबसेनि उनाव खेबसे हाथियारनि संग्रामखौ दिनै खालामदों। गावनि जिबनखौ देरसिन खालामाखै। जाय बिमाया गावनि गोरबोआव 9 मास गथ'खौ लानानै गावखौ फेदेरनानै गोरों गोरा खालामबाय, फोरोंबाय, बेबायदि बिमा बिफाफोरखौबो जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, अर्थात नोंनि आंनि जायफोरा दिनै 1000 बोसोरनि उनाव जोनोम मोनगोन, बै जोनोम मोनगिरि जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय बावसोमनो दिनै दावहारुफोरा रेडि जादों। बेवहाय आं खावलायगोन दिनैनि बे नैथि NLFB-नि जोनोम साननि गेजेरजों जे जोंनि दावहारु लोगोफोरा जे मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस अर्थात नागारसारनायखौ दिनै हारिनि थाखाय खालामदों, जोंबो बिथांमोनजों लोगोसे मोजोमसे सहाय होफानि। आं दिनै हामबाय होनगोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ, नोंथांमोना सेथि NLFB-खौ सहाय खालामनाय अर्थात बर' हारिखौ बुहुमाव थांना थानो लुबैनायनि मोनसे मददखौ नोंथांमोना होदों। जागायजेननायनिफ्राय दासिम नोंथांमोना धर्ज सहकारे हिफाल जायाजासे पेन्डेलखौ आबुं खालामनानै दिनै जिरायनानै थानाया बे बिदिन्थि। नोंथांमोना गोसो गोरबोजों NLFB-खौ मोजां मोनदों। माने नोंथांमोना बुहुमाव बर'खौ बर' बायदियै थांना थानो लुबैनायाव, गिख्रंथाव मोनसे हाथियारनि दावहायाव दिनै नोंथांमोनाबो बारसोमदों होननानै आं फोथायो। दिनै आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बर'फोरा दिनै बिब्दि खोलोब खोलोब हाथियारनि संग्रामनि गेजेरजोंनो जा, सुबुंखान्थिनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जा, जोंनि सिनायथिखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै संग्राम मानो खालामदों? दिनै जों जेब्ला जारिमिनखौ नायगोन जों बुजि मोनगोन। दिनै बे आसामावल' नङा, सानसेनि समाव दिनै हल नर्थ इस्टआव बर'फ्रा बयनिख्रुइबो देरसिन ट्राइबेल मोनसे माहारिमोन। जोङो हानि फिसा, बे ओनसोलाव मानसि थाजानाय परिबेखौ खालामग्राया जोंनि आबै आबौआ। जोङो हाग्रा दानस्रायनानै मानसि थांना थानो हानाय सोदोमस्रि सोरजिग्रा बर' जाथिया। बेवहायनो जोंहा जोंनि मोननांगौ मोन्थायखौ लानानै हास्थायनाया जेब्लायबो थायो। जोंनि हायाव जोङो इनाय अनागार खालामजायोब्ला जों
जोङो नाथाय बर' हारिया सिगाङै जों रावखौ बयनाय खालामाखै जोंनि जारिमिनफोरखौ जों जेब्ला नायगोन जों बुजि मोनगोन एनडिएफडिआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन जाय समाव बर' हारिखौ फोजोबनो नागिरबायमोन जोङो नर्थ इस्टनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन हारि हिसाबै दिनै जों मानो मोजोमसेल' बर'फोरा बांग्रिजों बारहुंखाजों थैग्रोमाखै महामारिजों थैयाखै आइफोर आफाफोर गिदिर हारिनि नासयनायाव जोंखौ फोजोबनो षड़यन्त्र खालामनायाव बर'फोरा मोजोमसे जादों सोरबाया धोरोम सोलायबाय जुबुर जुस्थियै धोरोम गुस्लाय होग्राफोरा फैनानै आथिं सुनाय दैखौ लोंहोनानै नोङो दिनैनिफ्राय गोथार जाबाय नोङो गोजौ थाखोनि जाबाय होननानै राव हारिमु टाइटेल सोलायहोबाय बबेबा मोनसे साहा दखानाव जुदि साहा मोनलोङोब्ला बर' होननानै मोनथिबा काप सुबोनो गोनां जादोंमोन बर'फ्रा बबेबा मोनसे हटेलाव जुदि ओंखाम मोनजादोंब्ला ओंखाम थोरसि सुबोनो गोनां जादोंमोन बर'फ्रा बेबायदि नासयनायनि थाखाय बर'फ्रा गुबुन हारिजों गोरोबफ्लेनो बाध्य जाबाय जायनि थाखाय दिनै जोङो नर्थ इस्टनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन मोनसे ट्राइबेल माहारि हिसाबै जों मोजोमसे जादों आइफोर आफाफोर जोङो बांग्रिंजों महामारिजों थैनानै जों खमायलाङाखै नाथाय जोंनि गोजौआव थानाय हारिफोरा गावसोरजों गोरोबफ्लेहोनो जोंखौ नासयनायनि थाखाय दिनै बर'फोरा मोजोमसे जानानै दङ आरो बे मोजोमसे बर'फोरा जाहाथे जों बुहुमनि बिखानिफ्राय गोमालाङा जेरै देरसिन जुरासिक पार्कआ गोमालांबाय बेबायदि जाहाथे जों देरसिन बे हारिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमालाङा बेखौ सम समजों लोगोसे बर' जोहोलावफोरा जायफोरा दिनै गोसो गोरबोजों हारिखौ मोजां मोनो बिथांमोना सिन्ता खालामदों आरो बेबायदि थांखिजोंनो दिनै एनएलएफबिआबो निस्सय जोनोम मोनदों बेवहाय जों बिथांमोनखौ जों सहाय खालामनांगोन आं मोनसे बाथ्राखौ फोथायो जों रिभलिउसनारि जांख्रिथायारिफोरा मोनसे सैथोथिखौ फोथायो बुहुमखौ इसोरा सोरजिखांनायनि उनाव संसारखौ इसोरा गावनि महिमाजों दाखांनायनि उनाव गासैखौबो बुहुमाव मानसिया गावनि बायदि दानानै लादों सोरबाया हादर सोरजिनानै लादों दिनैनि तारिखाव सोरबाया बुहुमाव ब्रुज खालिफा बायदिखौ नुनानै गावनि सिनायथिखौ खालामदों सोरबाया आलादा रायजो सोरजिनानै लादों मानसिया दिनै गावनि बायदि खालामनानै लादों बे बुहुमखौ इसोरा सोरजिखांनायनि उनाव इसोरनि गोहोजोंनो मानसिया गाव गावबा गावनि सुबिदा बायदि बानायनानै लादों बेवहाय आइफोर आफाफोर बर'फोराबो गावनो नांगौखौ जोंनि इयुनखौ जोंनो बानायनो लानांगोन रावबो जोंनो होफैनाय नङा बेवहाय जों सांग्रां जानांगौ जों जिखौ मोनाखै बेखौ जोंनो बानायनानै लानांगोन जोंहा खुनु सर्टकाट गैया बेवहाय जों आं खावलायगोन आइफोर आफाफोर खौसेथिया दिनै देरसिन मानगोनां गाहाय आलासि सबिन सार बेसेबा बोसोर एनडिएफबिआव बावसोमबोनाय गेदेमा बिथाङा बुंलांदों खौसेयानो दिनै देरसिन जोङो ज' ज'यै हान्थियोब्ला जों गोलाव हान्थिनो हागोन जों हारसिङै हान्थियोब्ला जों मेंग्लिगोन जों थांखियाव सहैनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों आंबो बेवहाय हास्थायो आइफोर आफाफोर दिनै मानसियासो खालामनानै लायो जों खौसे जानायखौ दिनै बर'फ्रा बयबो जुदि सिन्ता खालामोब्ला लुबैयोब्ला जों बुहुमनि गेजेराव खौसे जानानै देखायनो हागोन आरो बे खौसेनि बोलोजों जोंनि गासै मोनैखौ जोंनि गासै जाफुङैखौ जोङो जाफुंहोनो हागोन होननानै जों फोथायो बेवहाय आइफोर आफाफोर आं खावलायगोन दिनै एनएलएफबिनि बे जोनोम सानाव बाहागो लाफैनाय आंनि अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन जों हारिनि मुङाव खौसे जानि जोंनि जेंना जेंसिखौ जोङो सुफुंनानै लानो जोंनि मोनैखौ मोनफुंनो थाखाय जोङो खौसे जानो जों जेब्ला खौसे जागोन मानगोनां गेदेमा नाब्ला सार बिथाङा गावनि सैथोथि मोनसे बाथ्रा बुंनानै गालांनाय दिनैबो जों ससियेल मिडियायाव नुयो जों जेब्ला खौसेयै गसंगोन जों जेब्ला मोनसे हारि होननानै गाव गावखौ जों जेब्ला फोथायलायगोन जों मोनसे थांखियावनो जेब्ला थागोन जोंखौ बुहुमाव आरो जेबो गोहोआ थेर बेथेर खालामनो हानाय नङा दिनै बे सैथो बाथ्रा आरो बेयो दिनै सम जाबाय रायजो राजा नोंथांमोन जों बहुद बार खोनाबोबाय गोबां दैदेनगिरिफोरखौबो नुबाय जोङो बेबायदि जौसाङाव गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनाय नाथाय जोबनाय समाव दिनै जों नुदों बेबो बबेबा मोनसे समनि फाखनाव दिनै बहाबा आन्दायहोजादों बेवहाय आइफोर आफाफोर जोंनि जेंना जेंसिफोरा दिनै जोबाखै जोंनि जि आलादा रायजोनि जि सिमां बे सिमाङा दिनैसिमबो गोथाङै दङ बे सिमांखौ दिनै मोनफुंनो थाखाय जों खामानि मावनो नांगोन जों आसि थुलायनायनि सम गैया जों दिनै बेवहाय खावलायदों बारग' एनडिएफबिनिफ्राय जों खौसे जानांगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ दिनै आं बुंनो हास्थायदों बर' हारिनि गेजेराव गोबां समाव दान्थे बिदान्थे जाबोदों संगठनफोरखौ लानानै आं दिनै गुरै खावलायनो हास्थायदों आं एग्जाम्पलजों बुंनो हास्थायो मोनसे न'खराव जुदि साथाम सुबुं दङब्ला आरो गुबुन मोनसे न'खराव जुदि सासेल' सुबुं दङब्ला अर्थात सासेल' बिसाला जुदि दङब्ला बे न'खर आरो साथाम सुबुं गोनां न'खरा आकाश पाताल डिफारेन्स जायो बे साथाम सुबुङा जेब्ला गावनि न'खरखौ दैदेनलांनो थाखाय सासेया जेब्ला साख्रि मावगोन सासेया जेब्ला आबाद मावगोन सासेया जेब्ला बिजनेस मावगोन
sorry. सासे जेब्ला बिजनेस मावगोन बयबो बे साथामा जुदि न'खरनि थाखाय सिन्था खालामनानै खामानि मावोबा बे न'खरा बुहुमनि बिखायाव जौगानाय मोनसे न'खर हिसाबै सिनायजागोन नाथाय हारसिं बेक्तिया दिनै बे मोनथाम खामानिखौ मावनो हाया बेयाव आं बुंगोन बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि संगठनफोर दङ जोंनि गेजेराव दिनै गोरोबलायनायनि समाव फैबाय गावजों गाव दिनै मुं सोलायनायनि सम नङा जोङो रानलायलायनानै दिनै खामानिफोरखौ जों जेब्ला मावगोन बयबो जुदि बिमा बर' बिमानि थाखाय जुदि खामानि मावोब्ला निस्सय जोंनि बर' बिमानिफ्राय गनाय मोनसे मोदैखौ जोङो हुगारनो हागोन जोंनि गेजेराव दाङाबाजि राजखान्थि हान्जाफोरखौ लानानै दाङाबाजि फरायसा आफादखौ लानानै दिनै दाङाबाजि बनसु दङ बिएसइउ दङ एबसु दङ दाङाबाजि जों खालामलायबाय थायालाफानो सासे बर' बिमाखौनो जिहेतु सिबिनो बयबो ओंखारदों दिनै खामानिफोरखौ रानलायनानै मावलांनांगोन अब्ला जोंनि गेजेराव खामानिया थालांनाय नङा गासै खामानियाबो मावलांजागोन अब्ला जोङो समाज हिसाबैबो जोङो गोग्गो जालांगोन आरो थांखि फारसे आवगायनायाव जोङो मोनहैगोन बेवहाय आं खावलायदों अननानै जोङो खौसेथिखौ बजायना लाखिनो थाखाय जों खामानि मावनांगोन आरो दिनैनि बे एनएलएफपिनि गायसन साननि गेजेरजों निस्सय जोङो जोंनि गेजेराव खौसेथिखौ मोनगोन होननानै आंहा आसा फारिनाय दङ मानोना आं एनएलएफपिनि गाहाय नेहाथारि बिथाङा गेदेमा दियार नावला सारनि स्टेटासनि सायाव सरि बिथांनि अबस्थानि सायाव रायजोनो फोरमायना होनो थाखाय आंखौ खावलायदों दिनै बयबो नुदों ससियेल मिडियायाव जायहा बिटिआरनि सिगनेटरिमोन एनजेपिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जाय समाव बर' हारिखौ बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांजानो गिनानै गेदेर हारिनि नासयनायाव बर'फ्रा बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांगोन नामा बेखौ बिथाङा सिन्था खालामनानै जाय समाव बिथाङा गावनि पार्सनेल लाइफखौ जुदि साननायमोनब्ला शिलंनि मोनसे कलेजनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय एमए खालामना फैनाय व्यक्तिया गावनि पार्सनेल लाइफखौ सानाजासे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसनफिननो बिएसएफखौ दादोंमोन दिनै बेसेबांबा अबदान होबोनायनि उनाव दुखुनांथावना भाबे जोबथेसालियाव गोरोबथानि उनावबो दिनै थानो गोनां जादों बे बाथ्राखौ दिनै जों बयबो मोनथियो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों माखासे बारलांनाय समफोरनि सिगां गुवाहाटी हाइकर्टआ आकबार बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ होननानै मोनसे बिजिरनायखौ फोसावबावदों बेल' नङा जोंनि माखासे दैदेनगिरिफोर एनडिपिएसनि गोबां जोंनि दावहारु लोगोफोर बिथांमोनाबो दिनै जोबथेसालियाव दंगासिनो दङ गोरोबथानि उनावबो दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों जे कर्ट लेभेलाव एनडिपिआ दियार नावलाजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ बरननो नाजानाया एसेबो खम नङा 19 आव बिथांखौ कनभिक्ट खालामदों बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव बिथांजों लोगोसे 10 जन दैदेनगिरिफोरखौ दोनदों आरो बे लवार कर्टआ जि बिजिरनाय फोसावबाय बेखौ जोङो गनाया होननानै गुवाहाटी हाइकर्टआव जों एपेल हियारिंनि थाखाय नाजाबाय एनडिपि थानाय समावनो बिनि उनाव गोरोबथा जाबाय गोरोबथा जाखांनायनि उनाव आफादा जोबखांनायनि उनावबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एसएनडिपि वेलफेयार ससाइटिया गामि गामियाव बर'फोरनिफ्राय रां खांनानै अनसुंथाइ बिनानै नावला सारजों लोगोसे 10 जननि केसखौ जोङो गुवाहाटी हाइकर्टआव खारथाय होदोंमोन बे हाइकर्टनि जोंनि एडभकेटनि फिसखौ जोङो रायजोनिफ्राय अनसुंथाइ लानानै जोङो दैथायहरनानै केसखौ जोङो सालायदोंमोन नाथाय जोबनायाव जों नुबाय एखे लवार कर्टआ जि जाजमेन्टखौ फोसावदोंमोन बे एखे जाजमेन्टखौनो गुवाहाटी हाइकर्टआबो फोसावफिनबाय जेब्ला बे जाजमेन्टखौ फोसावदों जों गोबां दुखु मोनदों जोंल' नङा समस्त बर' रायजो राजाफोरा दुखु मोनदों स्रि स्राय जादों मानो इसिबां अयनाय मानो जोंखौल' नुयो दिनै गुबुन हाथियार हमग्राफोरनि संगठननि दैदेनगिरिफ्रा उदां अखराव थानाय नुनायखौ आसि थुदों गोबाङा बिसोरखौबा मानो खालामा जोंखौ मानो खालामो बिमा बाथौनि नोजोरजों जोंखौ मानो नायो गोबां दुखु मोनदों सारा बर'फ्रा बेखौ दिनै जों बारग' एनडिपिफ्रा फोरमान जादों जे बिनि केसखौ जोङो हाइकर्टआव जोङो जिबायदि आखा खालामदोंमोन जों मोनाखै नाथाय कर्टनि लाइनजों जुदि खारोब्ला जोङो सुप्रिम कर्टआव आकबार जोङो नाजानो हायो बे समजों लोगोसे जालांबाय थागोन जेब्ला नावला सारनि जाजमेन्टआ फैदोंमोन जोंनि एडभकेट मानगोनां मानास सरनिया बिथाङा बुंदोंमोन कर्टआ बिथांखौ कनभिक्ट खालामाखै पलिटिकेलि रन्जन दैमारिखौ कनभिक्ट खालामदों होननानै बिथाङा बुंदों बिथाङा एडभकेट जोंबो बिथांनो सावरायबाय थानानै पार्लियामेन्ट बाथ्राखौ जों मोनदों बेबायदि स्ट्रं उइटनेस बा एभिडेन्स गैया जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव दोननो नाथाय पलिटिकेलिसो बिथांमोनखौ कनभिक्ट खालामदों होननानै जोंनि एडभकेटआ बुंदों बेवहाय आं खावलायनो लुबैदों आइफोर आफाफोर राजखान्थि गादियाव दिनै जोंनि दैदेनगिरिफ्राबो दङ पलिटिकेलि जुदि कनभिक्ट खालाममारदोंब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लाफादों नामा बे दिनै साननांगौनि सम जाबाय आइफोर आफाफोर साननांगौनि सम जादों
आरो आं खावलायनो लुबैयो मोनसे बाथ्राखौ आं नुबाय थादों जोङो जोंनि जेब्ला सावरायनाय लेभेल जों रायजो राजाफोरजों जेब्ला सावरायजों गोबां जायगाफ्रावबो बुंबाय बर' हारिनि गेजेराव दिनै गावस्रालायनाया जोंनि गेजेराव फैदों आरो बाहेरायाव थानाय जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ रावबो दिनै हारिखौ ज' खालामनो हानाय अबस्थायाव गैया बर' हारिया मोनसे आसा दङमोन रन्जन दैमारिया जेब्ला गबोगोन अब्ला बिथाङा बर' हारिखौ ज' जागोन ज' खालामगोन होननानै बर' माहारिया गोसो सिंनिफ्राय फोथायनानै दङ बेखौ जों मोनथियो आरो जों फोथायो बेवहाय जों खावलायनो लुबैदों बिथाङा दिनै थैनानै थाङाखै बिथाङा जोबथेसालियावसो दङ जोंखौ जि दुखु होदों जायफोरा दिनै इनाय भाबै जोंनो बेबायदि जाजमेन्टखौ लाबोना फैदों बे दुखु होग्राफोरनि हेंथायै जोङो लाब्ला सारनि मुङाव जोङो खौसे जानांगोन हागोन ना हाया रायजोफोर हागोन ना हाया दिनै जों खुनु लिडारफोरखौ जोङो सानबाय थायालाबानो रन्जन दैमारिखौ जोङो सिगाङाव दोननानै बेखौनो जोंनि लिडार होननानै बर' जाथिया जुदि खौसे जायोब्ला गाबोननो जों बिथांखौ जों उदां महराव जों मोनगोन बेवहाय दिनै जों थांखि लानायनि सम जों गुबुन गुबुन जायगाफोराव जों हाबगोन जों रायलायगोन जोङो रावखौबो माइगाब जुजाय खालामा जिहेतु जोङो खौसे जानायखौ लुबैदों इउपिपिएलआ जुदि बिपिएफजों ज' जानो हायाब्ला एफसुआ जुदि बनसुजों ज' जानो हायाब्ला बर' साहित्य सभाया जुदि राइटार्स एकाडेमिजों जुदि ज' जानो हायाब्ला गासैबो दिनै नाब्ला सारखौ सिगाङाव दोननानै बर'नि माहारियारि संगठन बर'नि जेसेबांखिनि राजखान्थियारि आफादफोर दङ गासैबो खौसे जानांगौ आरो जोंनि जि मोनि मोनसे सिमां जोंनि जि मोनसे गोलाव समनिफ्राय पेन्डिं थानाय जोंनि इस्यु बेखौ दिनै मोनफुंनोबो दिनै बर' हारिया सिगांबोनांगौ आं बेखौ दिनैनि बे आंनि बिबुंथिनि गेजेरजों सारा बर' हारिखौ आं दिनै खावलायदों आरो बिनि सायाव जों खामानि मावगोन जों मोनसे बाथ्राखौ साननानै थादों दाख्लै जेब्ला कनभिक्टनि जाजमेन्टआ फोसावजाबाय बेयाव गोबां दुखु मोननानै जोङो बाइकफोर जों होदोंमोन बिनिफ्राय जोंनियाव मोनसे खर' हाबबाय जोंनियाव मोनसे आइडिया सोरजिबाय मानास सरनिया बुंनाय बे बिबुंथिखौ लानानै पलिटिकेल हिसाबै बिथांखौ कनभिक्ट खालामदों होननानै दिनै सिगनेटरिफोरा बिटिआरनि सिगनेटरिफोरा रावबो खौसे जानानै जेसेबांखिनि सिगनेटरि दङ बिथांमोना खौसे जानानै रावबो दिल्लीयाव थाङाखै आइफोर आफाफोर रावबो हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौनो गमाखै खौसेयै सोरबाया आलादा आलादायै थांदों नाथाय बेबायदिजों जोंनि जेंनाया जोबनाय नङा सिगनेटरिफोरा जुदि खौसे जानानै दिल्लीयाव थाङोब्ला प्रमद लरेन्स गबिन्द धीरेन सावरायग्रा मिनेश्वर बिटिआरनि सिगनेटरिफोरा ज' जानानै जुदि थांनानै बुंहैयोब्ला जे हम मिनिस्टार गेदेमा नोंथांजों लोगोसे 2027 जानुवारियाव जोंजों लोगोसे सुक्तियाव जिरायफानाय सिगनेटरिया दिनैसिमबो जेलाव दङ जाय गोरोबथाखौ नोंथांमोना पिस एकर्ड होननानै डिक्लेयार खालामबाय इन्डियानि प्राइम मिनिस्टारा क'क्राझाराव फैनानै हाजार लाख बर'फोरनि गेजेराव बुंनानै गालांबाय बे मोनसे गोजोननि गोरोबथा दिनै जों गोजोननो हायाखै जोंनि सिगनेटरियाव डिसबेन्ड जाखांनायनि उनाव संगठन बायनायनि उनाव संगठननि दैदेनगिरि केडारफोरा दिनै जोबथेसालियाव थानांनायखौ जोङो सान्थि भाबै जों गनायनो हायाखै बेवहाय सान्थिनि खाथिराव जों सिगनेटरिफोरा ज' जानानै फैदों नोंथांमोना दिनै जोंनि जेलाव थानाय एनडिपिनि दैदेनगिरिजों लोगोसे केडारफोरखौ उदां खालामनांगौ होननानै रिकुवेस्ट खालामोब्ला हयथ' बेयाव मोजां मोनसे फिथाइ थायगोन आइफोर आफाफोर नाथाय बेखौ खालामालाबानो सोरबाया गुवाहाटीनि हाइकर्टनि जाज एडभकेट जेनेरेलखौल' गरमदों जेराव गुवाहाटी हाइकर्टआव जाजमेन्टखौनो फोसावखांबाय नाङोब्ला दिनै गुबुनाव सुप्रिम कर्टआवसो थांनानै दिनै नांहैनांगोन बेवहाय बेबायदि मोनसे गोरलै फर्मुलाफोरा दङ जिबायदि फर्मुलाजों खामानि मावोब्ला जोंनि जेंनाया जोबगोन बेखौ दिनै एभयड खालामनानै सोरबाया गोबां रोखोमनि फावथिनाफोर दिन्थिबाय थानाय गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंबाय थानायखौसो नुदों आं सोंनो सानदों दिनै फार्स्ट टाइम रायजोफोरखौ बिटिआरनि सिगनेटरिफोरा ज' जानानै दिल्लीयाव थांनायखौ नोंथांमोना लुबैना लुबैया जेब्ला बे सिगनेटरिफोरा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारखौ बुंहैगोन अब्ला जोंनि जेंनाया जोबनानै फैगोन जोंहा फोथायनाय दङ दिनै रायजोआ जिहेतु लुबैदों जोङो साननैसो समफोरनि गेजेराव जोंनि इन्टेलेक्सुवेल महराव जों सावरायनानै जोङो दायित्व होगोन थां प्रमद बर' बिथांजों सावरायथां गबिन्द बसुमतारीजों सावरायथां लरेन्सजों सावरायथां धीरेनजों सावरायथां मिनेश्वरजों सावरायथां जोंनि जेंनाखौ जाय व्यक्तिफोरखौ दिनै उदां अख्राङाव फैनायखौ बर' जाथिया लुबैदों बर' जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना ज' जानानै दिल्लीयाव थांनो हाया जोङो सोंनो खावलायगोन आइफोर आफाफोर आरो बयखौबो जुदि ना खालामोब्ला जों रायजोनि गेजेराव जों बेखौबो लाबोगोन अब्ला जोङो रायजो राजा हिसाबै दिनै बै समाव जों डिसिजन लानांगोन बेवहाय आसा खालामदों बिथांमोनाबो मानसिसो बिथांमोनाबो बुजिनो हाग्रा बिथांमोनाबो दुखु दाहाखौ मोनथियो बेवहाय इसिबां बिदि अयनाय खालामनाय नङा जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव खौसेथिनि सार्थआव बिथांमोनाबो खामानिखौ मावगोन होननानै जोङो नेनानै दङ
जोबनायाव आं फंसे बाथ्रा बुंबावनो हास्थायबाय हारि बायदियै जों जेब्ला खौसे जानो हागोन नाब्ला सारा बुंलांनाय बायदि मोनसे थांखियावनो जों जेब्ला गसंनो हागोन गावजों गाव जेब्ला जों फोथायलायगोन अब्ला बुहुमनि बिखानिफ्राय जोंखौ रावबो फोजोबनो हानाय नङा जोंनि गेजेराव गोबां फर्मुलाफोर गोबां पलिसिफोरा दिनै हाबनानै थाफैबाय जोंखौ फोजोबनो थाखाय आइफोर आफाफोर बेवहाय बेबायदि जेंनानिफ्राय जोङो दिनै गाव गावखौ हमथानायजों लोगोसे हारिखौबो दिनै हमथानायनि सम जादों जों हाया जों रोङा जों जाया होननानै बर'फ्रा गोबां सम एंगारबोबाय दिनै जों सोलोंनि जों जेखौ हायाखै जों बेखौ हाग्रा जानि जों जेखौ रोङाखै बेखौ जोङो रोंग्रा जानि जों सोलोंनि बुहुमाव दिनै जायफोरा बिजनेसमेन हिसाबै गाव गावखौ दिनै दाफुंनानै लादों बा हारि हिसाबैनो बिथांमोना बेपारि हारि होननानै सिनाय मोनजादों बिथांमोनाबो दिनै फिरि मोनब्रै मोनबा 10 फिरिनि सिगां बिथांमोननि बिमा बिफाया बिजनेसखौ सुरु खालामनायखाय बिथांमोना रोंदों दिनैनि तारिखाव बेलेबेलाव मोनफैदों बर'फ्राबो दिनै बेपार फालांगियाव जुदि सांग्रां जानांगौबा जोंनि फार्स्ट जेनेरेसनखौ जों सुरु खालामनांसिगोन रायजो राजा नोंथांमोन जोंनि दावहाया बेबायदि रोखोमनि गासैथिंबो फैनांगोन बेबायदियै जोङो हारिखौ बुहुमाव दालांनायनि बिबानखौ संगठननि दैदेनगिरिफोराल' लायालाफानो साफ्रोम बर'फोरा व्यक्ति हिसाबैबो बानोब्ला व्यक्ति हिसाबैबो जुदि लायोब्ला निश्चय जोङो बुहुमनि बिखायाव अराय देरहासार जागोन बेखौ फोथायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनो जय बर' हारिनो NLP long live NLP long live थेंक इउ गोजोन्थों